नंगौ दिनैहाय आङो निसिमा हालामनि जानानै निसिमा समस्तिनि जानानै चिरां जिल्लानि जानानै आङो सासे एमएलए महरै बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर जासियो मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा निसिमा हालामाव सानसेनि हाबाफारि लानानै फैनानै बिथाङा गोबां जोंनो माखासे बान्था एबा उपहार बिथाङा होफैबाय मानोना दिनैहाय 40 कोटि रांजों बानायनो लानाय माखासे आसनिफोर बे आसनिखौ बिथाङा माखासेखौ माने लुफुंनायखौ फिथा हानानै बिथाङा बेखेवनानै होबाय आरो माखासे मोननै ब्रिज बे बान्दुगुरि गामियाव आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्री फकिफोर निर्माण आसनि आरआइडिएफनि मोनसे स्किम बिनि गेजेरजों 9 कोटि रांनि मोननै ब्रिज बेनि अन्थाइ खाम्फा बिथाङा गायसननानै होबाय आरोबाव थांनाय गोलाव सम दिनैहाय रायजो राजाफ्रा बिबाबो गाबब्लाबो खुब्लाबो मोननो हायाखैमोन जाफुङाखैमोन बे जाहैबाय माने मावरिया बान्दो होननाय जाय मावरिया बान्दोनि गेजेरजों बे एफआइएस जागोन बेयो बिटिसिनि 100 एफआइएस स्किमनि गेजेराव बेबो मोनसे 30 कोटि रांनि मोनसे फ्ल' इरिगेसन सिस्टेम जागोन बियो बिनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेजों गासै मोन 25 गं गामिया बेजों मुलाम्फा मोनगोन आरो गासै 3,000 हेक्टर हा बे बान्दोनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोननो हागोन बेखौ दिनै रायजो राजानो बिथाङा बावसोम फैबाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे बे बान्दुगुरि गामिनि दालां एबा ब्रिज बे ब्रिजखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जानिफ्राय बिथांमोना अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन फिथा हादोंमोन नाथाय 17 बोसोराव बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै जायनि थाखाय 17 बोसोरा जों बे ओनसोलनि प्राय नोङो 10-15 गं गामिनि रायजो राजाफ्रा हाब्रु दैब्रु बारनानै फैनांदोंमोन दैबानानि गेजेरजों बारसोमनानै फैनांदोंमोन फरायसाफ्रा बिथांमोना फरायसालियाव फैनायाव जोबोद मोनसे खस्थ' जादोंमोन मालाबा दैबानायाव गबनांनाय मोनसे थासारिबो फैदोंमोन दिनै बियो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि अननायनि गेजेरजों दिनै आङो एमएलए महरै जोंखौ जे खाबु होदों बे खाबुखौ बे बान्दुगुरि गामिनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि आखाइनि गेजेरजों जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेयो खोब थाबैनो जागोन बियो खोब थाबैनो जागोन आरो बेखौ जोङो थाबैनो रायजो राजानो जों मोनसे बावसोमनो जाहाथे हायो बेखिनि थाखाय राहा लानाय जादों नंगौ दिनैहाय ग्रेन्ड मास गेदारिं आरो जयनिं मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन जे बेयाव नुबाय जे जोङो 99% बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननि मावगिरिफोर मददगिरिफोर दिनैहाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि सान्थौ सानस्रि जोंनि सरकारनि जे निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैहाय रायजो राजाफ्रा सानसुमैफ्रा बिथांमोननि मावगिरिफ्रा दिनै जोंनाव जयनिं जाफैदों आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो दिनै फैनानै जयनिं जाफैदों बेजों जोङो बुंनो हायो जे दिनै थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया जिबादि रायजो राजाखौ थगायनानै फैदोंमोन जे दालां बानायगोन होननानै फिथा होदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ नांगोल दैनि सायाव खब्बैसो दे नोङो नारेंखल दिख्रुबदोंमोन फिथा हादोंमोन मेसिन पर्यन्त लानानै फैदोंमोन लहा अन्थाइ बायदिसिना गारफैदोंमोन नाथाय लास्ट पर्यन्त बे जानायाखै दिनै जोङो आसाम मालानि गेजेरजों बेखौबो लुफुंनो थांगासिनो दङ आरो बे बास्तब सैथो अलरेडि सार्भेया जोब्बाय दा बे खोथाखौनो दिनै बिपिएफनि सिङाव दिनै बारहुंखा बारदों थारैनो नंमारगौ जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा इउपिपिएल दोलोआ रायजो राजाखौ ओरैनो फोलायाखै नंखाय बाथ्रा मालाबाबो बुङाखै बास्तबाव सैथोआव बिथांमोनहा खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दं दा बेनिखायनो दिनैहाय 1800 1800 थारमाने 1800 जानो साबा खम सुबुंफ्रा बिपिएफनिफ्रायनो मेक्सिमाम 99% दिनै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबाय जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गुदुङै जोङो बरायदों सरकारनि जाव जों बरायदों जोङो पार्टियाव जों बरायदों निसिमा माने हालामाव जों बरायदों चिरां जिल्लायाव जों बरायदों आरो बेबायदिनो निसिमाल' नङा गुबुन गुबुन जे जोंनि जे ब्लक कमिटिफोर दङ जोंनि जे बिटिसिनि बियाबफोर दङ बे बियाबनि सिङाव रोजानिफ्राय आरम्भ खालामनानै 1000निफ्राय आरम्भ खालामनानै जेरावबो जयनिं हाबाफारिया जानो थांगासिनो दं बे फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थाबावगोन
थार्ड फेज थांनाय लोगो लोगोनो बे नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफआ लाथिख' जानो थांगासिनो बे एकदम सैथो बाथ्रा। क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।